आमाइमोनहा दा अपेनिं गोदान खालामदों। दा आं बाजैखौ सिनायथि नागिरदों। आदानि बाजै बेनो। बाजैया खामानि मावनानै दासो ओंखाम मोनजादों नै जोंहा। नैबेनो बाजैया न' मालिकआ। सेकेन्ड फ्ल'रखौ खालामनाय जादों। नैबेनो अपेनिं खालामनाया। दा आदाखौ आं सिनायथि खालामनो हायासै। आदाया दा बेस्थ' आरो मानसिफोरखौ आङो लाजोबनो हायासै। जानाय लोंनायाव गाज्रि नुयोना, ओंखायनो आं